सुबनखाटायाव उदांस्रिनि सानजों लोब्बा लाखिनानै राङारि बान्था जोलुर गेलेनाय बादायलायनाय बानजायदों। बाक्सा जिल्ला भारत भुटान सिमना ओनसोल सुबनखाटा गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव उदांस्रि सानजों लोब्बा लाखिनानै हौवाफोरनि राङारि बान्था जोलुर गेलेनाय बादायलायनाय बानजायदों। नर्थ इस्ट क्लाब सुबनखाटानि बानजायनायाव देग्लाय बोसोरावबो बिथांमोना उदांस्रिनि सानजों लोब्बा लाखिनानै बे जोलुर गेलेनाय बादायलायनायखौ बानजायदों। बिथांमोना आइजोफोरनि जोलुर गेलेनाय बादायलायनायखौ सुबनखाटा ओनसोलनि जाखांफुनाय लाइमोनफोरनि गेजेराव थुलुंगाखांहोनायनि थांखिजों बाक्सा क्लाब आरो नर्थ इस्ट क्लाबनि गेजेराव मोनसे दिन्थिफुंनाय गेलेनाय बादायलायनाय जानानै थाङो। बे गेलेनाय बादायलायनायाव मोन्नैबो हानजानि गेजेराव 2 गलाव समान समान जानानै जोबनानै थाङो। मख'जाथावनि बे जोलुर गेलेनाय बादायलायनायनि जोबथा गेलेनाय एबा फाइनेलखौ 20 खालाराव खुंफुंहैनाय जागोन होननानै खुंफुं आफादनि नेहाथारि बिद्रु चौधुरी बिथाङा फोरमायदों। आमार जितु 3 আগষ্টৰ পৰা 20 আগষ্টলৈ চলিব লগা আমাৰ जितु ষষ্ঠ স্বাধীনতা ফুটবল টুৰ্ণামেণ্ট जितु আমি নৰ্থ ইষ্ট ক্লাবে আমাৰ নৰ্থ ইষ্ট ক্লাবৰ উদ্যোগত অনুষ্ঠিত হৈ আছে। তাত আমি আজি এই 8 তাৰিখত মানে মহিলা ফুটবল মানে প্ৰদৰ্শনীমূলক ফুটবল প্ৰতিযোগিতা অনুষ্ঠিত কৰিছোঁ। য'ত আমাৰ ভাগ লৈছে আমাৰ স্থানীয় দল, আমাৰ স্থানীয় ক্লাব আমি যিটো উদ্যোগত অনুষ্ঠিত হৈছে তাৰে আমাৰ নৰ্থ ইষ্ট ক্লাব সুবনখাটা আৰু আমাৰ বাক্সা ডিষ্ট্ৰিক্টৰ মহিলা ফুটবল টিমটো এটা আমি ইনভাইটেশ্যন কৰি মাতি আনি পিনে আজি অনুষ্ঠিত খেলটো হৈ আছে। আমাৰ যিটো মহিলা যিটো ফুটবল এতিয়া যিটো অনুষ্ঠিত হৈ আছে তাত আমি বহুকেইটা মানে মটো লৈ পিনে আৰম্ভ কৰিব ওলাইছোঁ। য'ত নেকি আমি আজিৰ পৰা এবছৰ আগতে মহিলা ফুটবলটো নৰ্থ ইষ্ট ক্লাবে মহিলা ফুটবল টিম এটা মানে গঠন কৰিছোঁ। য'ত সেইটো আমাৰ আজি খেলি আছে মহিলা টিমটো। তাৰ কাৰণে আমি এনকাৰেজমেণ্টৰ কাৰণে আমি আজি এই খেলটো প্ৰতিযোগিতাটো আমি অনুষ্ঠিত কৰিছোঁ ইয়াত। আৰু আমাৰ যিখিনি আমাৰ সুবনখাটা অঞ্চলৰ বা আমাৰ বাক্সা ডিষ্ট্ৰিক্টৰে মহিলা যুৱতীবিলাকে ইয়াত এনকাৰেজমেণ্ট পায়, তাৰ বাবে আমি আজি মহিলা ফুটবল প্ৰতিযোগিতাটো অনুষ্ঠিত কৰিছোঁ। বাইক অনसायगिरिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। क'क्राझार जिडी र'ड एक्सिस बेंक साखाथियाव थानाय दावहारु अट' एजेन्सिया नोंथांमोननि थाखाय लाबोदों धामाका स्पेशल अफार। खम बेसेनावनो नोंथांमोना बाजाजनि गुबुन गुबुन मडेलनि बाइक फाइनान्स खालामना नोंथांनि सिमांखौ जाफुंहोनो हागोन। 13,800 रांनिफ्राय जागायना 19,500 रांजों नोंथाङा बाजाजनि गुबुन गुबुन मडेलनि बाइक जेरै प्लाटिना, पालसार बायदि गुबुन गुबुन मडेलनि बाइक लानो हागोन। बाइकजों लोगोसे बेसेन होनाङालासे मोनफागोन गंसे हेलमेट। बाइगिरि बिथांमोना गोरलै राहाजों बाजाजनि फाइनान्स लिमिटेड नङाबा एक्सिस बेंक लिमिटेडआव फाइनान्स खालामनो हागोन। गोबांथार फोरमानलाइफोर गथायनो गोनांथि गैया। खालि फट' गांसे, पेन कार्ड, आधार कार्ड, भटार आइडि आरो सोलिबाय थानाय मोब्लिबनि बिल होयोब्लानो बे सुबिदाखौ लानो हागोन। गोबां मिथिनो थाखाय 8473883986 036612705550 9957644326 आव फन खालाम।